दा बिसोरो आरो बुसि बुनानै मा खालामबावदों, माने दिनैनिफ्राय बिदि भिडिअ खालाम मोना नोङो, बिदि भिडिअ खालामबा नोंखौ दिनैनिफ्राय बोथ्रोदनानै लायनानै बुथारहैनाय जागोन होननानै बिसोर आंखौ दम होदों। आरो दिनै जेब्लानाखि आङो 9:30सो जाबायमोन टाइमा, बे 9:30सो टाइमाव जोङो सासे आदैजों आंजों कुसुगाव बाजाराव थांनो होननानै आंनि बाइकजों थांदोंमोन आरो ओंखारलांदोंमोन। दा थांनानै मथा मथि थाङै थाङै बिदिनो 1 किल'मिटारसो थांबायमोन जोङो। 1 किल'मिटार थांनायनि उनावहाय जों मोनसे एलपि स्कुल मोनहैबायमोन। दा बे एलपि स्कुलाव मोनहैनायाव माने हथातनो गारि गंब्रै फैदों आरो दा गारि गंब्रै फैनानै ओमफ्राय आंखौ लाखिदों, माने ओइ लाखि लाखि होनदों। लाखि लाखि होनबाय नालाय आंबो लाखिबाय। लाखिनानै दानाबा बिथांमोनहा नाम सोंबाय। ओमफ्राय नाम सोंनानै माने खिन्थाबाय, आंबो नामखौ खिन्थाबाय आरो दाना नाम खिन्थानाय लोगो लोगो बिथांमोना आंखौ फुरा हामला खालामबाय आरो एटाक खालामबाय, माने बुनायनि सुरु खालामबाय आरो। गारि गंब्रैनि मानसि, खमावबो 22 जननिफ्राय 25 जनसो मानसिफोर दं बिसोरो। ओमफ्राय जेरै गोसो एरै बिसोर बुलाबायदों। ओमफ्राय उनाव बुसि बुनानै आंनि मबाइलखौ सेख'ना लांदों। सेख'नानै लांनानै उनाव बिसोर मा खालामदों, ओमफ्राय आंखौ बलेर' थिखोनानै ओमफ्राय एबसु अफिसाव लांबावबाय। एबसु अफिसाव लांनानै आरो बेयावबो एबसु अफिसाव दर फांथेनानै बिसोर बुहैबावदों। आरो दा बिसोरो आरो बुसि बुनानै मा खालामबावदों, माने दिनैनिफ्राय बिदि भिडिअ खालाम मोना नोङो, बिदि भिडिअ खालामबा नोंखौ दिनैनिफ्राय बोथ्रोदनानै लायनानै बुथारहैनाय जागोन होननानै बिसोर आंखौ दम होदों। आरो गाइस आरो लोगोफोर, दा बेसेबां दुखुनांथाव, दिनै एबसुआ माबा मोनसे बुहुल नुयोबा बिथांमोना मोजां खोथा बुंनांगौ, नङा होमबा? दिनै एबसु माबै दादागिरि जाखो बिथांमोनालाय? दिनै बिथां फायार होनाय जाबाय अलरेडि। दा आयेना मा राहा लायो बेखौ नेग्रोगोन। आरो आयेनाबो जुदि बिथांमोनखौ जुदि खुनु माबा लायाबा, आयेननि राहा लायाबा, जोंबो मा जागोन, माने बिनि राहाखौ जोंबो लानाय जागोन। आरो सिदा खोथा, बेयाव गिनायनि खुनु खोथा गैया, थैनाय थांनायखौ जेबो साना गाइस। दा जिखुनु दिनै घटनाया बिराद दुखुनांथाव जादों। दा बिदि जानो मोनामोन। बिथांमोना दिनै लाजिदों। बिथांमोननि गुबै खोथाखौ बुंनायाव दिनै लाजिनानै बिसोरो आंखौ एटाक खालामदों। दा बे एटाक खालामग्रा मानसिफ्रा क'क्राझारनिफ्रायबो गारि गंनै फैदोंनो बे, ओमफ्राय आंथ' मोनथिया। ओमफ्राय आरो कुसुगावनिफ्राय गारि गंनै। आरो दा बिसोरनो बे एबसुनि बुनानै माने माबानाय जाहैबाय। आरो दा अलरेडि बिथांमोनखौ दिनै केस होनाय जाबाय। दा केस होनाय लोगो लोगो आयेना मा राहा लायो बेखौ नायग्रोनोसै। आरो गाइस, आरो दिनैहाय बिथांमोनहा आंनि मबाइलखौ सिख'नानै आंनि इउटुबनि मोनसे भिडिअ दं, माने बेखौ दानना होजोबनाय जादों। आरो दा बे होमबाबो जेबो नङा, इउटुबनि भिडिअफ्रा फैफिनगोन। एसडिअ सारानो बानायना होफिनबाय, फैफिनगोन आरो।